लामसावो तिनि फुंकसां जरा हाय महालयानि सानाव दिनै हाय जों फाइसपाइका बिश्रामगंज पद्मनगर बाबागरिया रवीन्द्र देबरमानि आश्रमाव दिनै गोबांमा बरक अरक मोताय रोनानि तक बलि रोनानि बन बलि रोना बागै सा खामिया नायजाना बागै गोबांमा बरक कुथुमजाक तै साम बुसखांगो असामतायनो तैबो बेबा नरक नायफैबाय अरक नायतंदि जय गाय साखानोङै फायखा इंके मियाफ्रो फायमानि जों बाबा बाय नायजाखा साजाखा इंके जोंका तिनि मतायरना तै फाय मिया जे साजांमानिके नरक नारा नांजाखा नांजाखा नांजागै जों तिनि बिस्रांगंज बाजारनि आ बायमा तबखा आ गोथां नांनाय हने आबो बायतब जाकसिन लगे आ बाय Baba Goriya Baba Goriya Nangsi Paitani Apa Baba Goriya Baba Goriya Baba Goriya Baba Goriya Baba Goriya Nangsi jini gothar lama Nangsi jini sal Nangsi jini tal Hayo ni pohon Nangsi baba Nono kolomo Nangsi jini gothar lama Nangsi jini sal Nangsi jini tal Hayo ni pohor Nangsi baba Nono kolomo Baba Goriya